Hi guys, welcome back to the channel. जों दिन थांनो गादों निउ बङाइगाव रेलवे स्टेशन बिसोर सानैना बाइक आरो आंना स्कुटी आरो जों गासै साथाम बिसोर सानैजों गाखोबाय आं हारसिं थ'दो बिदिबा ओंखार दिनि समायना रमायना बोथोर दिनै सान्दुंबो दङा अखाबो हाया मालाबा बिसोर सिगां जायो मालाबा आं सिगां जायो बिदिनो थाङै थांबाय थानानै बिसोर सानैजों अब्बा आलासि जाबोनो होननानै प्लानिं खालामबोगासिनो आंबो बुंबाय दे जागोन ससे थांनानै आं दाना लाखिनांबाय आं हासुनो ओंखारो ससे लामा ससेयाव लाखिनानै हासुबा बिसोर मालाबानो आंखौ बारनानै थांबाय मालाबानो गालांबाय आंबो थाब स्टार्ट खालामनानै लागायलांबाय काजलगाव पेट्रल पाम्पआव मोनहैनानै बिसिना थाव सोनांगौ जाबाय आं दसे उनाव आदाखौ होनबाय नोंजों हेलमेटजों मानसिजों समायदों बिरादनो बरिया होननानै बिबो बरिया आं मोजां मोनदों गाननो उनाव आंना थावा दंखायो आं सोला बिनि उनाव ओंखारबाय थाङै थांबाय काजलगाव फ्लाइअभार मोनबाय फ्लाइअभार मोननानै जोंहा बाहाय मोनसे घटना जालायबाय जों बे काजलगाव SBI डिप'जिट बक्स दं होननानै लाखिदोंमोन नाथाय बाहाय डिप'जिट बक्स गैया जों ब्रान्चआवसो थांनानै फैसा सोहैनांसिगोन नाथाय जोंनाव दा मोनसे प्रब्लेम जालायबाय बेंकआव फैसा सोयोबा एकाउन्ट नाम्बारसो नांगौ नाथाय जोंनाव दङ UPI मबाइल नाम्बारसो UPI मबाइल नाम्बारजों जाया होनहरजाबाय जों ओंखारफिनबाय SBI बेंकनिफ्राय जों दांथल रडजोंनो निउ बङाइगाव ओंखारबाय सिद्दा थाङै थांबाय मानो होनबा बेजों सर्टकाट जायो दसे उनाव जोङो निउ बङाइगाव रेलवे स्टेशन मोनहैबाय रेलवे स्टेशन मोनहैबा जोंहा बाहाय न' पार्किंआव दोनफ्लांबाय जों बाइकखौ बोथ्रोदनानै साइडआव दोनफिनबाय दसे उनाव जोङो काउन्टार सिङाव थांबाय ट्रेन नाम्बार नागिरबाय दिनै ट्रेन स्टेशनाव बारा भिर गैया फाइनालि जोंना ट्रेन टिकेटनि फर्मआ फिलआप जाजोब्बाय आं फिलआप खालामजोब्बाय दा बेयावनो सासे आदाया ट्रेन टिकेट दाननो रोङा होननानै आंनो फर्मखौ फिलआप खालामहोदों बिथाङा थांगोन केरेलायावहाय खामानि मावनो दसे उनाव आं आदानि फर्म फिलआपखौ खालामना होबाय बिथाङाबो लाइनाव थाहैबाय बिथाङा बुंबाय साहा लोंनो फैसा लादो साहा खरसा होननानै आं बुंबाय नाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आं आदानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो फाइनालि जों टिकेटखौ मोनबाय वेटिं लिस्ट 50 कनफार्म जागोन ना जाया मिथिया जोंहा इमारजेन्सि थांनांगौ जादों बबेयाव थांगोन बबेयाव मागोन नोंथांमोना उनाव गासिबो मिथिजोबगोन फुल ब्लग लाबोगोन जोङो दा जोङो न' फारसे थांफिनगासिनो नाथाय जोंना मोनसे खामानि जोबाखै जोंनो नांगौ CSP फैसा सोहरनो थाखाय जों दा CSP नागिरै अबाव सहैखो दा जोङो नै समायना रमायना जायगायावसो मोनहैबाय बिराद समायना नेचारेल मिथिंगा फारसेथिं दुब्लि गायनाय फुनायजों समायना गोथां समायना जोमै दा जों फाइनालि थांनानै मा जायगा मोनहैखो मिथिला बाहाय CSP मोनसे मोनहैबाय बिराद गोथौ गामि सिङावहाय मेंग्लिनाय मोननानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय जोङो बेनाव बिथांनावनो फैसाखौ सोहरबाय टाइमाबो 2:50 जाबाय जों दा ओंखारफिनबाय नै बिनिफ्राय ओंखाम उखैनाय मोननानै जोङो बिथांनि बिखुनजोनाव आलासि जानो ओंखाम संनो अर्डार हरबाय आखाइ सुनानै ओंखाम ओंख्रि जाखांजोबनानै जोङो गय जाबाय टाइमाबो 5:57 जाबाय अलमस्ट 6 जोंबो ओंखारनो लाहार फाहार खालामबाय गय जानानै बिथाङा बुंबाय सा सानजा सोनाब खोला आन्दायजोब्बाय होननानै आंबो आन्दायखादों जों बे बाथौखौ नायनानैसो सानजायाव बिथिं बेखौ एसे आन्दाज मोनहांदों न' बिगुमाया आंहा बुंबाय जोंनाव फैबा बयबो आन्दायफैयो होननानै जों दसे उनाव न'निफ्राय ओंखारबाय बिसोर सानैजों गाखोफिनबाय आरो आं हारसिं बोथोरा मोनाहां जाथारबाय हाइवे मोनफैनानै आंना गारिया पाम्पसार जाबाय उननि टायारा पाम्पसार बानायनायाव बिराद गोबाव लाबाय आं थानो बाथारबाय थाम्फै जेव अरदों आंखौ पाम्पसारखौ मोनबाय पाम्पसारा फुराना पाम्पसार जानायजोंनो गदों दसे उनाव जोङो बेंटल बाजाराव मोनफैबाय बेंटल बाजाराव जोङो दाउ लकेल गोदा होबाय दसे उनाव फाइनालि जों न'आव मोनफैनानै बिराद मेंग्लिनाय मोनबाय नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदाबाव मिनि फुल ब्लगआ फैगोन जोंना एसे उनाव जों अबाव थांगोन अबाव मागोन गासिबो डिटेल्स मोनजोबगोन बिदिबा दिनैनि मिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय